नै आंनि दखनाया बेखौ गानलांगोन दिनै हाबायाव नै ब्लाउसखौ बेखौ गानगोन ना गोमोखौ गानगोन जादों मानो होनबा आगरजों नैबे समायो आरोना ओमफ्राय नैबे गुफुर गुफुरजों नै मोनसे आगरा समायो बेखायनो मा मोनसे गानगोन जादों नायनोसै लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामिया सिख्ला सेंग्रा बरायना बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो लोगोनि हाबा जानो थांनायदों आरोना स' नोंथांमोननि इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबोद नायबाय थादों सान्दुं गोसा गोसा थांनोसै नै जोङो जोंहा लाबायनो खा गिफ्टखौ मा लादो खिथालालै लासियो जोंना खैनाया गयगासिनो गय जानायदो नै लाफैनायनिफ्राय